हेलो लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि बड'दा चेनेलाव बरायबाय। नोंथाङा जुदि आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो, लोगोसे बेल आइकनआव क्लिक खालाम आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक आरो शेयार खालाम। जानो हागौ नोंथांमोनहा थामनेलनि गेजेरजों दिनैनि भिडिअनि टपिकआ मा बेखौ मिथिखाबाय। बेनो जादों जोङो माबोरै गोरलैयैनो फटकनि बेकग्राउन्डखौ ब्लार खालामनो हायो। स' नोंथांमोनहा नायलांदो, आसा खालामो बे भिडिअआ नोंथांमोनखौ हेफाजाब होगोन। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। मोजां मोनदोंब्ला लाइक आरो शेयार खालामदो। गोजोन्थों।